बेखौनो बुंनो सानगोन आंनि जे क'क्राझार जिल्ला इउथ इउपिपिएलनि जेनाखि मावथि बे हिसाबै जोङो बिटिआर जेनाखि सरकार बियो 2 बोसोरावसो आगान सुरदों आरो गोबां फिसा फिसा खामानिफोरखौ साननांगौ नोजोर होनांगौ दङ। दा बेखौ नोजोर होनानै माने फारफ्रोमबो बिथिंखौ दिनैहाय जों साननानै लानो हानांगोन बयबो जे बिटिआरनि जेनाखि सिएम साराबो गोदान प्रमद बर' सारा बे हिसाबैनो मोनफ्रोमबो खामानिखौ नोजोर होयै होयै खामानि मावदों आरो आबाद बिथिङावबो बिथाङा नोजोर होगासिनो दङ। बे नोजोर होनायनिनो बेयो मोनसे इसारा होननानै जों नोंथांमोना साननानै लानांगोन। क'क्राझार जिल्ला इउथ इउपिपिएलनि जानानै गाहाम हामलायथिनाय जासिगोरदों जे इउपिपिएलआ बेखौनो सिन्था खालामदों जे बिटिआरनि सिगनेटरि सार प्रमद बर' सिएम बिटिआर आरो बिटिआरनि सिगनेटरि लरेन्स इस्लारि सारमोननि दैदेननायाव दिनैहाय इउपिपिएलआ बेखौनो सानदों जे बिटिआर हालामाव जे हाबा हारिमु एबा आबाद मावनाय बिथिंखौ सांग्रांथि होनो थाखाय दिनैहाय नाजाबाय थादों। मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद सारा बेखौनो सिन्था खालामबाय थादों दिनैहाय फिसा हाबाफारिफोरखौ नोजोर होनानै दिनै इउपिपिएलनि मोनफ्रोमबो माने जिल्लायावनो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जे आबाद मावनाय बा माने आबाद मावग्राफोरखौ सहाय खालामनाय बेबायदि हाबाफारि लागासिनो दङ। दिनैबो क'क्राझार जिल्ला इउथआ वुमेन्स उइंजों जुथायै दिनैहाय नैबे बनरगाव ब्लकनि सिङाव थानाय दाउलिगुरि गामियाव माइ हाफैदों। जोङो दा दहायनिफ्राय हानानै 2 बिगासो हाबाय। जोङो आरो गोबाव सम दंबावो। बुंनो थाङोबा जोङो दिनैहाय 5-6 बिगासो हागोन आरो दा बेबायदिनो हाबोगासिनो दं आरो हालांबाय।